Good morning. Goजोन फुंबिलिनि बयनिबो गोसो गोथारै हामलायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। आङो न' खाथियाव ओंखाम जाहैनो नागिरदों। बेबायदि देहायावथ' ओंखाम मोनजायो नालाय। दा बेखौनो थांनो ओंखारबाय जों नानिजाजों मा ओंख्रि मोनजायो नायनोसै। जानानै फैनोसैलाय मोनजानायावनो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जाय मोजां मोनो नायलांबाय थादो। थौदो होनबालाय आंजों लोगोसे अमा एवनोसै। नाथाय गाइस आं अमाखौ एवबाबो आं मोनजानाय नङा। मानोना आंहा न' खाथियाव ओंखाम जाहैनांगौ दिनैहाय। ओंखायनो होमबाबो आं आइमोननो एवना होलांसै बिखुनजोमोननो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो ना मा होनो गाइस। अमायाबो जा मेजेम मोदोमानो गैया मोनसेबो। बानलु बुला हाना लाखाजोब्बाय नो हाइजें बानलु सामब्राम गुफुर ग्रेजाराव होनोसै। नै आं मामिया मेगौ हमदों खाथियावनो ओंखाम जानो थांबाय। बे मोनसे भिडिअ खालामनो नागिरनायाव एफा देलाय सोरबाहा लोगोफोर नोंसोर देलायना थोदो थांसै होनबा। थांनो ओंखारबाय जों। नोंसोर केन्द्रनि आदार होगोन ना होया? नैबे लाब्रा कारेन्ट थांबाय नै। ओमफ्राय नैबे अमा एवनाय थारुनजों नाजों। ज' लोगोफोर जानोसै जों। उन्दैफ्रा ओंखाम जादों जों जाखांबाय। उन्दैफोर जाबाय दा। सासे सामसजोंसो जादों नै। आंना फिसाया दाउ बयलारजों जादों। निखिया थादुनजों जादों। गोथाव ना थावाखै मामाया? थादुना थावाखै निखि? मानो? लोगोफोर जाखांनानै फैबाय। जोबोद मेंनाय मोनबाय ओंखाम जानायानो। दसे उन्दुनोसां। स' आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।